हाय गाइस गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय। बे सुनिया गुनालाय मा जाबाय थादों? बे सुनिया गुना मा जाबाय थादों? आं नोंनि भिडिअखौ नायै नायै माथा गरम जाजोब्बाय। नोङो जाबाय बर' हारिखौ नोङो सेस बदनाम खालामदों। नोंनि भिडिअखौ नायनांगौ नामा? सुनिया गुन नों जाबाय बर' हारिखौ लासिंसिं खालामदों। नोङो खान्दा खान्दा गाननानै हाफपेन्ट खान्दा गाननानै माबा माबि मोदोम थिमावनाय माबा माबि ओरै गाननाय माने ओरैनि नुजाहोनाय नोङो बर' हारिखौ लासिंसिं खालामदों सुनिया गुन। आं नोंनि भिडिअखौ नायै माथा गरम जाबाय। नोङो दानि बर' हारिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ नोङो सेस बदनाम खालामजोब्बाय। नोंनो फोरोंजोब्बाय। बर' हारिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ नोंनो फोरोंजोब्बाय। जों दुखु मोनदों। जों बर' हारिनि मानसि। नोंबो बर' हारिनि मानसि। नोङो दख'ना गाननानै बर' हारिखौ नोङो लासिंसिं खालामदों। नोङो दख'ना गाननानै नोङो बर' हारिखौ लासिंसिं खालामदों। जों दुखु मोनदों। आरो बे मानि पार्टि ना पार्टि बै केक हानाया नोंनि बयफ्रेन्ड गोदान मोननायनि पार्टि नामा? नङाबालाय नोंनि बयफ्रेन्डनि पार्टि? सुनिया गुन खोनादों। नों हौवा गोदान मोननायनि गदाय मोननायनि पार्टि बियो बेदर जाहोदों। हौवा गोदान मोननायनि गदाय पार्टि आरो दिनैसिम मिथिदों। आं दुखु मोनदों। आं नोंनि भिडिअखौ नायला मिथिदों। आं नोंनि भिडिअखौ नायला पार्टि रावबो नायनो नाङा। जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर बे सुनिया गुननि भिडिअखौ रावबो नायनो नाङा। बे जाबाय बर' जाथिफोरखौ लासिंसिं खालामदों। बे सुनिया गुना बर' जाथिखौ लासिंसिं खालामदों। दे जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो बिदिनो गोदान गोदान कन्टेन्ट लाबोबाय हागोन। आरो शेयार खालामना हो आरो लाइक खालाम। बाय बाय। जय बर' हारिनि।